हिनजाव गोदान लायनो रेडि जादों हिनजाव गोदान लायनो रेडि जाग्राफ्रा जा ससेयाव रायलायबावो नै बिगा देखेलाय बिगा साफा ओंखारदों साइसथारथ' बा मोजां नुदों नै ओरैबो दङ सिख्लाफोर खोमसिथारहाय नुवा नुबाय थाखायो खानायाव बिबार होलायबावदों आसलखा सिख्लाफ्रा नै जोंनाव एंगारसोहाय ने आं लाजियो थांनो इथिंजाय ओइ गिदिर थानांगोन लाजियो आं दा रायजागोन जायो थांनांगौबा बिबार होनायनि नै खानायाव नायलाय बिबारा मालाय चलो गो गो होनलाय देवरा नै साजायनाया जि दावरावलै सातखानसो जागोन नोंनिया ओइ रावना होबाय जोंना रावना इयावबो सोर गाखोगोन नायग्राफोरखौ नायलाय नायग्राफ्रासो बांसिन साजा बिलाइनाय बरायबाय औ सेकेन्ड टाइम फैबाय आं बैराथिफ्रा नै मालाय जोंना नै मिरामिसावसो जिरायदों ओमफ्राय नै मिरामिस दा बे बेदरा मिरामिसाव गोलैयो दा मिरामिस बेदर जाग्राफ्रा ओरै हला गिदिरथार जाग्राया बिदिबा बुरजा जागौमोन ने हौवा गोदानाबो बिथाङा जागासिनो नै मिरामिस जादों मिरामिस ने जारलासो जागोन जोंजों YouTuber mabe kol jadi kok coba aja belum mak pinjam orang lain itu ya pinjam orang lain itu nei ang halah mana ini kamu cip kan yang Mur baca kan, mur baca. Kamera man berkenai lah. Mua quyết được thằng, mua quyết được.
Hinjao होलांफैदों जायासै होननाया गोदान लांफैग्राफोर आनै Ông coi chàng đây buray có लाजिलायबावो दङ आइमोन नै खाथिना बायदि गैया Buat itu kasih ni. Ini nama saya. Ini mana? Ini beda dia. Tapi ini beda macam. Lazio dia sana naik ni. Kalah ke? Pindah. Bye bye. Pindah. Cái gì ai kalah mấy đứa này? Pindah, Pinjar mosagrafnya susu. कैसा लगा? और एक से तुम्हारा ब्लॉग देख रहा हूँ
Rồi, xin rằng là mới làm đấy là làm là đi. Sebagai. Cara koncani.